जतन खुलुमगा पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाक फुरबाय आनि खाक जांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि हयदे जों पालाय फैयो चिन्तिपर राज्यगो राज आमलानि सिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया गुबुन दफाफोरावबो हांग्राय गोथारनो पालायलो बोरै बागै आं पुइला आनि तिप्रानि लुकुरगनो हांग्राय गोथारनि बिसिंतै आनि खुलुमा ते हामजामो याफारो पुइलान संनांगौ समाखाय जे नों तो तिप्रा मथानि इलेक्शन ऑब्जर्वर चंजाखा गदा तिप्रा मथानि जे इलेक्शन तियै कामी यामसेर हो बोमा हाय प्रचार दंते बोमा हाय के वानसुजार दं इलेक्शन ति 2023 ना बले हामबाय आना बुबाग्रा त्रिपुरानि स्टेट इलेक्शन ऑब्जर्वर 2023 नि जंगि रोखा आना बुबाग्रा साका नों सारा त्रिपुरा गुरेदि गुरबै ग्राउंड रियलिटी ताम चलै दं आबो नायदि साका आं मोटामोटी गुरिखा अर्धेक निबेसनि गुरिखा ताबो गुरातै बलाय गाहाम चिनि त्रिपुरा मथा जों जत जावनो जों वानसोइ दंगो 30-40 टा सीट जों बाचानाय आबो चिनि वानसोमो ओंखाय जों खाकाव अजरावो जतनो जों खासरांजाक खा थांसाजाक तांगै हिंखे 2023 नि इलेक्शन असेंबली इलेक्शन अबकासे जों हिस्ट्री इंनाय तांगै हिंखे चिनि खुद बोबाग्रा बनि नेतृत्वे बनि लीडरशिप जों आगोइ दंगो सारा त्रिपुरा बरगद तमा त्रिपुरासा तमा वानसा जतनो आसालायजाक वानसावलायजाक अ खेबो जों जतनो बोबाग्रानो जों कप्लाय खायनाय बोबाग्रानो जों बुद्रिनाय अमाहायनै जत दफानि बरगद अबाय सावो तांखो जों साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो चिनि आइकन चिनि हानि बोबाग्रा हानि नकफां बतिनि जोंनो नेतृत्व रय दंगो आबो जों जतनो चिनि बुरै चिराय सिक्ला बुरा बुरि जतनो जों जत दफानि बरगनो लाय खासरंजाक इलेक्शन 2023 नि इलेक्शन त्रिपुरा मथा बा त्रिपुरा सरम बागै ताम बागासे इम्पोर्टेन्ट माक लाखिया जों दिनै सिना नांनाय चिनि त्रिपुरा मथा नि वानसौ मुं नाहरमों जों गोबां मा खानाबो चिनि महाराष्ट्रनि कप जों गाहाम वानसौ नायदि चिनि अ फाइट जों मन्त्री एमएलए एमपी निबां फाइट लाया चिनि अ फाइट चिनि उच्चबा जों थांनानै बागैसि जों तेबो साइमानो चिनि अ त्रिपुरा मथानि मुभमेन्ट अब हंकिटाव चिनि अ मुभमेन्ट ओंखाय चिनि सार्भाइभलनि बागै जों थांनो बागै जों मुभमेन्ट खायो जों तो साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेव जों प्राय 70-75 बोसोर ओंखा जों चिनि बेसिक चिनि मानथाय चिनि राइट चिनि संविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों मानिया अब सत्य अब कुबुई तांखे नायदि जों अर हानि बोसाराव जों चिनि मानथाय न जों माइया चिनि अधिकार न जों मानिया अब जों गाहाम के साइमन आबनि बागै चिनि ताबो अ फाइट चिनि अ मुभमेन्ट चिनि कन्स्टिट्यूशनल राइट नि मुभमेन्ट चिनि मानथाय जों जों फाइट लायगो अ जरा आं साना मोसौ ताखौ बुकरो चिनि त्रिपुरा मथा नाहरमों बा चिनि आनसलिक दल दगनि नाहरमों we're fighting for survival जों अ त्रिपुरा हास्तेगो बाजि थानाय बागै आबनि जों फाइट लायो तांखे दगद साइमानो जों बैनि दफा बायना हरनाय खांखाय सिन दफाराव बेलायखे कमजोर बेलायखे नरम दिनै आं दिनै खरकसा अनेक बोसोरनो आं सामखाय दङ सिन दफानि बागै दगद साइमानो आं रायफांसिनिमसिम आं सिन दफानि कक साइड दङ साइड थानाय ताबो साइड दङ आं नायनि माने सिन दफाराव ताबो फनो जों बुजियाखौ आं बारबानो साका चिनि जे मानथाय और हानि बोसारनि मानथाय
roni chin tam dorkar chini land right chin han odikar abu sung mania ang montri 4 বছর রংকা ang guri nai khang saimano tabok phano chin borok short korao 50 এর 60% ni besino tafno chini land allotment chini jagani ration khaijagia chin nok thaini chin hathaini chin lungwani जों बसर आव तंगो फैमानी किंतु चिनी बुम खाइजाया लैंड रेजिस्ट्रेशन करै लैंड नि जागानि बुम करै अबहाय दाव जों फेस खैतम तांगै जों चिनो अर हानि बसांखाय चिन हानि नक फांखाय तांगै आनि नक थाइनि बुम करै लैंड रेजिस्ट्रेशन करै आनि हाथाइनि आनि लुंगानि ताकफोन गोबां मानसि बराव खासथि दंगाय जाव ना खास दंनाय हायगो फरेस्ट दंनाय जानि बुम करै अबहाय बलाय वाना संसा किंतु जों नायनि दि गुबुन दह बराव उ फातानि फायनि रंखाय एक मास बिसिङो एक साप्ताह बिसिङो बराव जानि बुमुं बर दिसाय बायो बरनो सरकारने साहाय्य खालायो आफारां बार मासाव चिनिबो गोबां मन्त्रि दंगो चिनि एमएलए दंगो किंतु जों खालायमैया आं गोबां गकसालियानि बामफ्रम सरकार सीपीएम सरकार बामफ्रम लागातार 25 বছর बर सुयोग माखा आफा बर वान सुया दा जे चिन बरकनि जागानि बुम खाय रमाया चिन नखथानि बुम करै आं लुखा बेन खवाय रगो नि कलेज सहराव ता बेन टेलेमन रगो ताव नेशनल हाईवे फाइट दंगो रेलवे फाइट दंगो जा दहल खायजागो किंतु ओ जागाराव निजिनि बुम क्रिनि बागै निनि जागानि लैंड रेजिस्ट्रेशन क्रिनि बागै बरक मरक तिनथाम क्षतिपूरण माया अफार जों दा नुजाक दं बेलेग जों कपाल हामिया सीपीएम 25 বছর सुयोग माखा तो 5 বছর खालायमालिया 10 বছর खालायमालिया 20 বছর खालायमालिया 25 বছর बर खालायमा खामो अबहायनो आं बेलेग वानाव वानसगो तेने दि चिनि तिब्रा सारो चिनि बेसिक अधिकार जों दिनै गरीबनि बागै जों गरिबनि बागै जों बरबालाय सरल सुजा जों बर गाहाम जों चिनि मानथाय दामबा साख्रि आबो चिनि मानथाय जत भारतबासी भारत नागरिक बर राइट दंगो बर साख्रि मानो बागै बेबा जों लुखा ताबो प्राय 20 हदे 25 हजार ताक बैकलॉग पुस साख्रि जाव जों मानिया चिनि कंथाय बारा एसटी नि तिब्रा साने बागै अब खातिजाक रिजार्व बामफ्राम सरकार तो खायलांलिया 25 বছর इबेन ताक बीजेपी सरकार भाइनो खायलांलिया 20 हदे 25 हजार पुस वैकेंट दंगो खाली दंगो चिनि तिब्रा साने बागै बरदिया ग्रुप डी होइते निनि ग्रुप ए पॉइंट गोबां मा खाली दं आबनाव केबो चेष्टा खालाया तांगै अब चिनि मानथाय जोंतेबो चिनि ताबक चिन बररब गरिबनि बागै न कायसे मा हांखले खुसिंलायो पुन मा सामाखने खुसिंलायो पुखरि काहे खुरु जाखा न काहे तांग्रि जाखा अब चिनि मानथाय जों हाका मा खाकानाय जों तेबो माना दंमानि न कायसे मा बायसिनि खुसि नगरि मा हांखाय न कायसे तांग्रि जाखा सरकार बाय जोंनि बिजबिरि मानि खाखौ जोंनि सीपीएम रे माने खाखौ आबुया अब चिन मानथायसि आं नक गाहाम नक तां मानानि आनि मानथाय लामा गाहाम हिनानि आनि मानथाय आनि अधिकार साख्रि मानानि आनि अधिकार तुइ गाहाम मानुनानि अब आनि अधिकार अब चिन अधिकारसि चिन मानथायसि केबो जुरो मायखेर मानिया आं भारतबासिनि बरक आं भारतनि सिटिजेन आं अर हानि बुसा अब आनि मानथाय सीपीएम खायबो जों माननाय कांग्रेस खायबो जों माननाय बीजेपी खायबो जों माननाय मथा खायबो जों माननाय अब आनि अधिकार हाके जों वानसना नांगौ अब सीपीएम रिमानि कांग्रेस रिमानि बीजेपी रिमानि हाबाया चिनि साधारण बरक अब जों सिना नांगौ हाके जों बर पाइ दं साख्रि नाय होजाखनो जों खुसि न काहे तांग्रिनायखौ जों खुसि आबैया जों खागाना नांनाय जों बुजिना नांनाय अब आनि मानथाय अब आनि अधिकार तेके सनमो समकाय थानाय बीजेपी आईपीएफ दे हापांगानो मट्राइबल मिनिस्टार तमनि एगा दाबु लुकुरं सोंमु
nangkai tangai go backlog rong pura khaimalia ba jemon kokbrok rumah script samar go khaimalia abo hai kok si jamung kai tong Ani debu agi mereka apran cesta khlaika kok bor rumah script no cabinet utlang thangka cabinet langai pas kai ding to mani abro tuno pas khlai malia abrang mas hago soito kok sawang tatal saya mas sakthano bangia kroksa sakthama bai cesta khai bai abongia sing pal nango sabut khini nango cabinet do dore si 3-4 jon phano 2 jon phano mebar je khaimani abo kaham abang somot khayu hingke sing khamu three khok sai nango sai chung kebo sai jo khaireng krei ar tini kabang kongkhai bara mondri tongu bor sama khamu যা মেবার বলছে মেবার প্রস্তাব এনেছে এটা অবশ্যই দরকার সানাই করে আবার চিন দুর্ভাগ্য আংবুম খাইনা কাইনা মতো গিয়া কক বড় মানুষের বাগৈ অবন পুইলা চিনি স্টেট ক্যাবিনেট খানাকা থানা জুত আমালাবো ওंखाफु নেনি টিউজিএস কংগ্রেস আমালাবো ওয়াসে কাছা খাই খানাও ক্যাবিনেট এত বছর পরে গো জুত আমালাবো কত সংখ্যা 90-92 সাল আপন হইতে ওয়াসিন কাজা কাইয়া ক্যাবিনেট কবর মানস্ক্রিপ্ট একমাত্র আইপিএফটি বাইচিনি উনি বিজেপি সরকার ভাই যে খুদ চেষ্টা খালাই ট্রাইবাল ওয়েলফেয়ার মিনিস্টার ক্যাবিনেট কারখা কিন্তু দুর্ভাগ্য কপাল হামদিয়া ক্যাবিনেট পাস খাইও মালিয়া তা পেন্ডিং লাই দङ अब प्रमाण চেষ্টা বাই কোনো মতে খালাই ক্যাবিনেট চিনি মন্ত্রিসভা মিটিং পাস খাইরনা বাগৈ চেষ্টা খালাই মালিয়া अब दुर्भाग्य o je chakri backlog to mani je Tipra sarone even chakri bagoi প্রায় 20-25 হাজার চাকরি ভ্যাকেন্ট পোস্ট দङ চিনি কংখাই বারানে এসটি রং ইভেন অমিত শাহ থাং সাইখা হোম মিনিস্টার অমিত শাহ নাং পঞ্জামা সাকা যে চিনর আসুসুক ভ্যাকেন্ট পোস্ট দङ তামংখাই আপনি চিনি চিফ মিনিস্টার বিপ্লব দেব ভাবে সালাইখা ইকে বসাও अब सेन्ट्रल अर्डर सांग खाइमिया चिरां ग्रै हिसाबो चिरां ग्रै बं जों स्पेशल ड्राइव जों खाइमिया ओंखाय दिल्ली थांसायका होम मिनिस्टार साका माइके किदु आफ्रो आगे बस अकक साका चिनि होम मिनिस्टार अमित शाह साहु ओ मेटानो तयै ननि मुख्यमंत्री कक सानाय बानो सामा दङ पोसाव साका चिनि हाजार बेकार लाख बेकार प्राय 20-25 हाजार बैकलॉग पोस्ट क्लाइट दङ चिनि एसटी रो Kongma cimbaro MA pass, BA pass, doctor engineer, chakri mania yang saka. Ke normal proses normal case by case no, jungte chakri mania with exam high rock, okay? Ang saka abor special drive care kangkai, abor sung suduk manai. Kongma cimbaro tongo, kita abor special drive ke dari appointment ro kangkai sung chakri manai, hai ke normal case hongke cimbaro chakri mangla yang bon saka. Ke bos sabo, ঠিক আছে ang dori মুখ্যমন্ত্রী ang sarai nai. অমিত শাহ নিজে খুব সাজা বনি বগৈ তিনি চেষ্টা খাইয়া কিন্তু তিনি কক বড় নাইয়া এই আপনার সবচেয়ে দুঃখ जों তিনি আইপিএফটি বি সরকার ফাইয়ে जों আইপিএফটি র তাঙ্গে जों স্ট্রং ফুস খাইমিয়াবা जों প্রেসার রমাইয়া আব চিন দুর্বলতা जों প্রেসার রমাইনে বগৈ जों কোনো খাইলাই মালিয়া বনি বগৈ তো তিনি খুদ নিজে অসন্তুষ্ট বা অকাই ফাইयो ओंखाय आं तमा खामो ताक पइन्ट तमा खाम मन्त्रि खाइयो ताबो पइन्ट तमा खामो एमएलए खाइयो तांगे एमएलए रिजाइन दिबा तांगे मन्त्रि रिजाइन दिबा ओ कारण तांखाय जों आबनो नांगौ जों स्ट्रं फोर्स नांगौ अबन बार सागो जों दिनै एमएलए जों दखाथि इसारि बागै जों जत्तन थामसांना नांगौ अबन बार सागो महाराज बुसुक बुहा कुवार बुसुक बुहा गाहाम जत्तन ताबो साइमन तिनि तिप्राओ एकमात्र महाराज बुचिन आइकन तेमा वानसा तेमा तिप्रासा जत्त दखानि बरो ताबो महाराज मानेगो तिनि बुबाग्र मानेगो बमासनो तिप्रा जगो डेभलपमेन्ट उन्नति तो मानाय ते शान्ति पीस तो मानाय आं आशा खायो बरि बागै आं खागावो जों फाइनाय चौमारि जों गाहाम रिजाल्ट फाइनाय तिनि जों नुखा तिप्रानि बरो तांगे जों तिनि स्टेटहुड आलादा राज्य जों मा सानबा टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड अब एकैनो आर्टिकल 23 तांगे जों मानसा मा सानबा अबताब जों
borok tu mabu jong nai sung Tipra jo ang age saka sung kaisi chini harbai bole mo fight khayu sung there is statehood ala rajyo maya khai sung chini ichha sung khlai malia sung jotono সংবিধান তৈ sung sangma khlai nung মন্ত্রী ngui bahaino মুখ্যমন্ত্রী চিফ মিনিস্টার ngui bahaino nung সংবিধান ni bisin tৈ kamma khlai nai সংবিধান tam sanai o mode sangma khlai nai suppose ang phana ngkha মুখ্যমন্ত্রী ang সংবিধান kongma sanai taro ekta example sanai si kaisa chini udaharon chakri kuta phainai Tipra go keseng bose chakri kuta manai 30% borok manai 70% abang follow mo khainai ang মুখ্যমন্ত্রী nei Tipra sarno 40% chakri nai 50% chakri nai ang khlaimi ang সংবিধান mabone nai ini joto facilities jeng mamani chin kutar jeng manai jeng minority jeng 30% je man thai 30% jeng man nai 70% borok man nai ge ekini ko apani bagai jeng je statehood samani je Tripaland ba gera development samani aja ke jeng majority nai jeng majority hangkai abo chini changnai kaisa rajyo khainai bagai matro 40 ta seat nang assembly 40 assembly seat hangkai jeng kaisa state khaimano for example Ninrondi Mizoram mata 40 ta assembly seat Goa 40 ta assembly seat 40 ta assembly seat khaina bagai jodesto chinar population tong chini songkha tong boni bagai chini je nahormang statehood ba chini separate state nahormang obono je jeng separate state man hangkai abo chini ichha mate jeng samok khlai mane aro jengni majority nai population jengni kubang nai abo jeng sawo tabok jeng je samane onek boro confuse hoi dong tamake ba jeng statehood manan porego chini je ADC area go simiya non ADC area bo chin boro kongmo dong abar mangsi moras kok sau on non ADC boro tam khainai abar jeng greater mane abar ju add khainai obose kok sau boni ba chin boro onek boro confuse mislead hoi dong ঠিক আছে abo to tabo jeng সংশোধন khaile ha jeng সংশোধন khainai te kaisa most important hang kok masarai je chiri onek borok neta rok chini বিরোধী দল neta rok samani ang naigo ang khanago abo jotono misinformation mislead khlaio tini ang bung sital sigo Delhi go thangka 2 bar wain thangka Motha rok Tipra Motha ni chini Maharashtra netute sing Delhi thangka ang bo thango ang 2 bar bare thango Delhi go poila thanglai kha apro bang thangka Delhi go second time ang thangka Delhi go sing thamche thanglai kha apro bahne sing joint movement kha thanglai kha I50 Motha melu memorandum sing sam ang nije tong apro ano tau tong memorandum sing memorandum submit khaikha Maharaj bai ang nukjak bikara bole soibu tongo no soi tongo haklai Maharaj khud ang bai kunai sing memorandum submit khaikha onek bor samona submit khaia suje kore har faine fedi apro sing joint movement khlai sing laijak memorandum tini home minister prime minister na bor saimano ai bini director general bok saimano ta second time jeng thangka ang to no Facebook re rekha apro jeng rekha memorandum arka ang ye soi marika tong mora ano soi ri ang soi rika getseng ta sabo sammen sabit khaimi hane apro balai la sungsa kono authentic document korei kono sitoi sia dekhe kok samaro belai ke chaya abo জনগণ mislead khlaimak lai kok kubui sadi kok soi sadi জনগণ jona bihas khainai haina adang banang kok samai ro belai ke chaya kok ase gri deba kok kurung kok bai thuigo tui kurung tui bai thuigo besi besi kok kurung hongke nei nei di bo mistake khainai abo tini okhara ne kok ab basto ne kok je kok kurung kok no thuinai je tui kurung tui no thuinai je kono jinis limit dong boni bagai ang obono sago chini Tipra jogo chin 2023 abo chini itihas sangnai jeng jotono ma chhui tongo tamong kheba taka sam very important kok ma sanai moras barban sago thanchani kok sago thancha sungkhai dong maya ang age bu kok saka thanchangna thangkai jeng bahak war mangnai te hamjang ma tongnai love
ভালোবাসা প্রেম যে হামজাকমা করি হিंखाय जों थानसा माया दा कायसा सेकेंड इम्पोर्टेंट हिंखाय सेक्रिफाइस जों त्यागमा खालायनाय जबर सिकार त्याग खालायनाया सेक्रिफाइस खालायनाया इनखौ जों थानसा माया 3 नम्बर भेरी इम्पोर्टेंट जोंनि बिजनेस जों फरगिवनेस नाकारमानि माफ मा खालायनाय ओ जिनिसबो जों दंनाय जोंनि फरगिवनेस जों नाकारलायमानि जों माफ खालायमानि क्षमा खालायलायमानि औ जों जोंनि बिसिं मा दंनाय ओंखायसो आं खागाव जों थानसाव जों फायमानाय स थानसा कक साइबांबा बेंनिया थानसानि बिसिं दै हामजामानि बिसिं दै सेक्रिफाइसनि बिसिं नाकारमानि बिसिं दै जों दै जोंनि बिसिंबो जों त्याग सेग्रा खायमानि बिसिं दै जों थानसा मा दंलायनाय आबुन आं सारा तिब्रा गुरि दङ आं नुखा आं जत अकक सागो जों मा हामजालायनाय बहा गरमांलायनाय जों जोंनि बिसिं जों मा नाकारलायनाय दै जोंनि बिसिं जोंनि तामसा सेक्रिफाइस नि मेन्टेलिटी जों मा दंनाय बुबाग्रानि थानसा हानि जे सामानि ग एकी प्लेटफर्म थाङै फाइट खायन सामानि ग आ प्लेटफर्म फाइट खायन आ जे एकी प्लेटफर्म तो बना बागै जेमन ताइ जे थिनति प्रसाद दखानि जे पार्टी तंमानि बरक बायखे बमा हाय को सालाय जागै दं दाबु si महाराज तो बुबाग्रा तो बलाय बहा कोआर बगला बलाय बहा काहाम आं नुखा जत साइमाना बबो सुख भद्र नर्म ब कोनो प्राउड करी बने जे राजांग दै किन्तु बजत तो बन ब कक साइदम बनि मकल जतन समान ब सीपीएम बे कक सागो कांग्रेस बे कक सागो बीजेपी बे कक सागो जत बने ब कक सागो स्पेशल तीन प्रसाद बिसिंग बनायगो थानसा फारि जों थानसा खलाय जों सामु खलायनाय थानसा खलायले जों आगलायसिनाय जों जथेस्थ जों बुगिखा जथेस्थ जों बिरमान मानखा ताबो फानो जों थानसांलायनाय आंखलाय ताबो जों भाग वारंलायनाय आंखाय जों तैबो बुगिनाय तैबो जों साफारनाय अ कक बक्साव बोरैबो आंबो नुखा बने जत बे सम्पर्क दंगो बस जाबानि चेष्टा खालायो ताव जों सि जों बोरै मावानसनाय जों बाके जाबजांनाय अबस्कानि चौमारी इलेक्शन मथन लगी तम आईपीएफटी नबरा नुबी मानो आईपीएफटी तो जों नङै दंगो बरं जों साइ दंगो किन्तु कक सालायनो बिसिनि सल बुंनाय आं निजे महरा साका बरं रिंदी बरं सादी किन्तु आं खागाव ब साखाना अब किन्तु जों कक सालायमा बिसिनि जों मा बुसिलायनाय आ जागा जों तो नुखा अब तो बलाय कक बंगा मासाव आगेबो जों नुखा आगेबो महाराज आईपीएफटी नंगौ नों नुखाना ओ 2-3 बोसोर आगे खुमल रो बो आईपीएफटी कक खाना बो आरो एदन खायखा बक्का जत बाय सामुताना मोसु किन्तु कक सालायमा बिसिनि दै बस चेष्टा खाय दंगो फियाबा जों नुखा आगेनि तमुराव आव हाय फिखांखाय जों दुरबाय गम फिनाय डॉक्टर साइमन आं तो अपरान चेष्टा खायखा आईपीएफटी नि जे खुद महाराज साव बन जे आईपीएफटी ना तंमानि अब तो साइमन आं सिनिया किन्तु जों सामहाव जों आबो जों गथालाय मानिया किन्तु फियाबा महाराज बसुक भागवार बयतु हिंखाय आंके बनि बने बहाय बरक महाराज आं सा बसुक भागवार ब ताकफोन ब कय तंखो अमहाय बने वान सकमानि बने बगे आं खागाबो महाराज बने रिंखाना सालायमोन बिसनि जों सलमलायनाय किन्तु आगे हायु आगे तंम हायरक आगे नि तंम हायरक मुखा आंखले अब प्रब्लेम लायनाय आं बाबु साबो जों जतन मा बसिलायनाय जों बहा कवार मालायनाय आं तेव सामार अक फायफियो जों सेक्रिफाइस मा खालायनाय जों त्याग मा खालायनाय सेक्रिफाइस खालायमा करै हिंखाय अब मुयानाय जे नाकारमानि दंनाय वन लास्ट फाइट बुबाग्रानि जे मुखम मुगा त मंत्र वन लास्ट फाइट सामाने जे वन लास्ट फाइट मांखाबा आबन परे हाकाय ते तिब्रा सम बते फाइट खायना आलागबा वन लास्ट फाइट अब अबनि अनेक बर बेखा खालाय बरसाका 2023 जों फाइट खायनाय 2023 जों काहा रिजाल्ट खायनाय औज बसाव बबो जे वन लास्ट फाइट बसामाने अब करा आतै बर फाइट खायलिया बया किन्तु ब अबन साबो जों अनेक बुगिखा अनेक कष्ट माखा तै बोसों बोसोर बुगिसिनाय जों तै बोसोर बुगिसिनाय जों 75 बोसोर बुगिखा 75 बोसोर जों थगे जाखा बान्दी जाखा अबन सि बसाव किन्तु बतो
tes impore te samkhli abo kok sai khole phai khiri nei ta haisible abon जों बार सालायो जों जे tin bisingo जों baka krak maya solid ding maya se जों borok ang bono बार sawo tini je manthai tini basic requirement सांबादिक अधिकार जों मानियाखौ बनि बागै जों फाइट खालामनाय अबन tin मेन उद्देश्य जे जों अदागा जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट सांबादिक अधिकार आबनि बागै जों फाइट खालायो हामबाय जतन खुलुमका पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाकफुरबाय आनि खाकजांबाय जतन खुलुमका पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाकफुरबाय आनि खाकजांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि हयदे जों पालाय फैगो चिन्तिपर राज्यगो राज आमलानि सिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया गुबुन दफाफोरावबो हांग्राय गोथारनो पालायलो बोरै बागै आं पुइला आनि तिप्रानि लुकुरगनो हांग्राय गोथारनि बिसिंतै आनि खुलुमा ते हामजामो याफाराव पुइलान संनांगौ समाखाय जे नों तो तिप्रा मथानि इलेक्शन ऑब्जर्वर चंजाखा गदा तिप्रा मथानि जे इलेक्शन तियै कामी आमसेर हो बोमा हाय प्रचार दंते बोमा हाय के वानसु जार तंग इलेक्शन ति 2023 ना बले हामबाय आना बुबाग्रा तिप्रानि स्टेट इलेक्शन ऑब्जर्वर 2023 नि जंगि रखा आना बुबाग्रा साका नों सारा तिप्रा गुरिदि गुरबुई ग्राउंड रियलिटी तामचलाय दं आबो नायदि साका आं मोटामोटी गुरिखा अर्धेक निबेसनि गुरिखा ताबो गुरातै बलाय काहाम चिनि तिप्रा मथा जों जत जावनो जों वानसोइ दंगो 30-40 टा सीट जों बाचानाय आबो चिनि वानसोमो ओंखाय जों खाकाव अजरावो जतनो जों खासरांजाक खा थांसाजाक तांगै हिंखे 2023 नि इलेक्शन असेंबली इलेक्शन अबकासे चिनि हिस्ट्री इंनाय तांगै हिंखे चिनि खुद बुबाग्रा बनि नेतृत्वे बनि लीडरशिप जों आगोइ दंगो सारा तिप्रा बरगलक तमा तिप्रासा तमा वानसा जतनो आसालायजाक वानसौलायजाक अखेबो जों जतनो बुबाग्रानो जों कप्लाय खायनाय बुबाग्रानो जों बुत्रिनाय अमाहायनै जत दफानि बरगलक अबाय सावो तांके जों साइमानो चिनि तिप्रा हास्तेगो चिनि आइकन चिनि हानि बुबाग्रा हानि नकफां बतिनि जुनो नेतृत्व रय दंगो आबो जों जतनो चिनि बुरै जराय सिक्ला बुरा बुरि जतनो जों जत दफानि बरगनो लाय खासरांजाक इलेक्शन 2023 नि इलेक्शन तिप्रा मथा बा तिप्रा सरम बागै तामबागासे इम्पोर्टेन्ट माखलाख्या जों दिनै सिना नांनाय चिनि तिप्रा मथा नि वानसौ मुं नाहरमों जों गोबां मा खानाबो चिनि महाराष्ट्रनि कप जों गाहाम वानसौ नायदि चिनि अ फाइट जों मन्त्रि एमएलए एमपि निबां फाइट खाया चिनि अ फाइट चिनि जोबा जों थांनानै बागैसि जों तेबो साइमानो चिनि अ तिप्रा मथानि मुभमेन्ट अबंकित चिनि अ मुभमेन्ट ओंखाय चिनि सार्भाइभलनि बागै जों थांदं थांनो बागै जों मुभमेन्ट खायो जों साइमानो चिनि तिप्रा हास्तेगो जों प्राय 70-75 बोसोर ओंखा जों चिनि बेसिक चिनि मानथाय चिनि राइट चिनि संविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों मानिया आबो सत्य आबो कुबुई तांखे नायदि जों अर हानि बोसाराव
जों दिनै मानथाय न जों माइया दिनै अधिकार न जों मानिया अब जों गाहाम गोसायमोन आबाद बागै दिनै ताबो अ फाइट दिनै अ मुभमेन्ट दिनै कन्स्टिट्यूशनल राइट नि मुभमेन्ट दिनै मानथाय जों फाइट खालायगौ अ जरा आं साना मोसौ दाखौ बुखरो दिनै तिप्रा मथा नाहरमों बा दिनै आनसलिक दल दगनि नाहरमों we're fighting for survival जों अ तिप्रा हास्टेगो बाजि थानाय बागै आबाद जों फाइट खालायो तांखे डक्टर साइमानो जों बैनि दफा बायना हरनाय खांखाय तीन दफाराव बेलायखे कमजोर बेलायखे नरम दिनै आं दिनै गरकसा अनेक बसरनो आं सामखाय दङ तीन दफानि बागै डक्टर साइमानो आं रायखांथिनिसिम आं तीन दफानि कक साइड दङ साइड थानाय ताबो साइड दङ आं नायनि माने तीन दफाराव ताबो फनो जों बुजियाखौ आं बारबानो साका दिनै जे मानथाय और हानि बोथारनि मानथाय माने तीन ताम दरकार दिनै लैंड राइट दिनै हानि अधिकार आबो जों मानिया आं मन्त्री 4 बोसोर रोंखा आं गुरि नायखां साइमानो ताबो फानो तीन बरराव शर्ट कराव 50-60% नि बेसिनो ताबो जोंनि लैंड अलॉटमेंट दिनै जागानि रेशन खायजा गैया दिन नकथायनि दिन हाथायनि दिन लुंगानि जों बोसोरनि बोसोर आव दंग फैमानि किन्तु दिनै बुमुं खायजाया लैंड रेजिस्ट्रेशन गरै लैंडनि जागानि बुमुं गरै अबहाय दाव जों फेस खैतों तांगै जों दिनै और हानि बोसा हांखाय दिनै हानि नक फांखाय तांगै आनि नकथायनि बुमुं गरै लैंड रेजिस्ट्रेशन गरै आनि हाथायनि आनि लुंगानि ताकफोनो गोबां मानसिफोराव दं खासथि दंलाय जाव ना खास दंनाय हायगोबा फरेस्ट दंनाय जानिबो मुगुरै अबाहेराव बलाय वारामा संसा किन्तु जों नायनोदि गुबुन दहा बराव उ फातानि फायनो रंखाय एक मास बिसिङो एक सप्ताह बिसिङो बराव जागानि बुमुं बर दिसाय बायो बरनो सरकारने सायज खालायो आफार आं बार मा साव दिनैबो गोबां मन्दिर दंगो दिनै एमएलए दंगो किन्तु जों खालायमैया आं गोबां गकसालियानि बामफ्रम सरकार सीपीएम सरकार बामफ्रम लागातार 25 बोसोर बर सुयोग माखा आफा बर वानसुया दा जे तीन बरकनि जागानि बुम खायरमाया तीन नकथानि बुम गरै आं लुखा बेन खवाइरगो नि कलेज सहराव ताव बेन टेलेमरगो ताव नेशनल हाईवे फाइट दंगो रेलवे फाइट दंगो जा दहल खायजागो किन्तु अ जागाराव निजिनि बुम गरैनि बागै निनि जागानि लैंड रेजिस्ट्रेशन गरैनि बागै बरक मरक क्षतिपूरण माया अफार जों दा नुजाक दं बेलेग जों कपाल हामिया सीपीएम 25 बोसोर सुजुग माखा जो 5 बोसोर खालायमालिया 10 बोसोर खालायमालिया 20 बोसोर खालायमालिया 25 बोसोर खालायमा खामो अबाहेरावनो आं बेलेग वानाव वानसगो तेंनायनि दिनै तिब्रा साराव दिनै बेसिक अधिकार जों दिनै गुरैनि बागै जों गरिबनि बागै जों बरक बालाय सरल सुजा जों बरक गाहाम जों दिनै मानथाय दामबा साख्रि आबो दिन मानथाय जत भारतबासी भारत नागरिक बर राइट दंगो बर साख्रि मानो बागै बेबा जों लुखा ताबो प्राय 20-25 हजार ताक बैकलॉग पुस साख्रि जाव जों मानिया जोंनि गंथायबारा एसटिनि तिप्रा सानाय बागै अब खातिजाक रिजार्व बामफ्राम सरकार तो खायलेंलिया 25 बोसोर इबे ताक बिजेपि सरकार भाइनो खायलेंलिया 20-25 हजार पोस्ट वैकेंट दंगो खाली दंगो जोंनि तिप्रा सानाय बागै बर रिया ग्रुप डी हयते निनि ग्रुप ए पॉइंट गोबां मा खाली दं आबनाव केबो चेष्टा खालाया तांगै अब दिन मानथाय जों तेबो दिन ताबो दिन बराव गरिबनि बागै न कायसे मा खांखले खुसिंलायो बुन मा सामाखने खुसिंलायो पुखरि काहे खुरु जाखा न काहे तांग्रि जाखा अब दिन मानथाय जों हाका मा खाकानाय जों तेबो माना दंमानि न कायसे मा बायदिनो खुसि नगरि मा खांखाय
no kaisa tangri khang sarkar bai jone bijbi rimani khakau jone CPM rimani khakau abu ya abu jin man thaisi ang nok kaham nok tang manani ani man thai lama kaham hinani ani man thai ani odikar sakri manani ani odikar tui kaham manunani aba ani odikar abu jin odikar si jin man thaisi kebo juro maya kharo mania ang Bharat basini borok ang Bharatni citizen ang ora hani busa abu ani man thai CPM khaibo sungman nai Congress khaibo sungman nai BJP khaibo sungman nai Motha khaibo sungman nai abu ani odikar hake chungwan sana nangu oba CPM rimani Congress rimani BJP rimani abaya jin saধারণ borok obro chunchina nangu hake chungna bro pai to sakri nai khrakna jung khusi nok he tangre nai jung khusi abaya जों खागाना नांनाय जों बुथिना नांनाय अबो आंनि मानथाय अबो आंनि अधिकार तेके सनामो समकाय थानाय BJP IPF दे हापांगानो मटावल मिनिस्टार तमनि इगा दाबु लुकुरं सोंनु नखाय तांगे आ बेकलॉग रंना पूरा खायमालिया बा जेमन ककब्रक सुरुमान स्क्रिप्ट सामार उगो खायमालिया अब हाय कक्सि जामुं काय दं आं आंनि इंटरभिउ आगे बुरिका आं आप्रान चेष्टा खालायखा ककब्रक रुमान स्क्रिप्ट ना आं कैबिनेट तलां थांखा कैबिनेट लांगे पास खायदि खायदों तो माने अब जुनो पास खालायमालिया आफ्रां मा सागो आं सत्यकक साव आं तादाल साया आं मासे साखथारनो बंगिया आं ख्रकसा साखथारमा बाय चेष्टा खायबाय आबंगिया जों पाल नांगौ आनो साबुत खायनि नांगौ कैबिनेटो आनो जरसि 3-4 जन फानो 2 जन फानो इ मेबार जे खायमानि आबो गाहाम आबो आं समत खायो हंके जों खामो आं थुरि खक सायनांगौ सायजों आनो केबो सायजो खायनाय गरै आरो तिनी गोबां गंथायबारा मन्दिर दंगो बर सामा खामो जा मेबार बलसे मेबार प्रस्ताव এনেছে এটা অবশ্যই দরকার আনো সানাই করে আবো চিন দুর্ভাগ্য आंबो खायना कायना मुतु गया के कक बरक मानसिन बागै अबन पुइला चिनि स्टेट कैबिनेट आं खनागा थाना जुत आमलाबो ओंखाफु नि टिउजेस कांग्रेस आमलाबो वासे कासा खाय खनाव कैबिनेट एता बर्ष परेगो जुत आमलाबो कदुसंका 90-92 साल आबन होते वासिन काजा काया कैबिनेट कक बरक मानसिन एकमात्र आईपीएफटी बायदिनो उनि बीजेपी सरकार फायो आं जे खुद चेष्टा खालायो आं ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं कैबिनेट कारोखा किन्तु दुर्भाग्य कपाल हामदिया आं कैबिनेट पास खालायाव मालिया ता पेन्डिं खालाय दंगो आव प्रमाण आंनि चेष्टा बाय आं कोनो मते खालायो कैबिनेटआव जोंनि मन्त्रि सभा मिटिंआव आं पास खायरना बागै आं चेष्टा खालाय मालिया आव दुर्भाग्य ओ जे चाकरिनि बेकलग तो माने जे तिब्रा सरनि इभेन चाकरिनि बागै प्राय 20-25 हाजार चाकरी बेकेन्ट पोस्ट दंगो चिनि कुंथाय बारानि एसटी दं इभेन आं अमित शाह थां सायखा होम मिनिस्टार अमित शाह नां पन्जामा साका जे चिनरो असुसुक बेकेन्ट पोस्ट दंगो ताउनखाय आपरो चिनि चीफ मिनिस्टार बिप्लब देब बबे आं सालायखा इखो बसागो अब सेन्ट्रल अर्डर सांग खायमिया चिरां ग्रै हिसाबो चिरां ग्रैबां जोंहाबो स्पेशल ड्राइव जों खायमिया ओंखाय आं दिल्ली थांसायखा आं होम मिनिस्टार साका अमायखे किन्तु आपरो आं आगे बस अकक साका चिनि होम मिनिस्टार अमित शाह साहु अ मेटारनो तयै ननि मुख्यमंत्री आं कक सानाय बानो सामा दंगो बसाव आं साका चिनि हजार बेकार लाख बेकार प्राय 20-25 बेकलग पोस्ट खालाय दंगो चिनि एसटी रो गमा चिम्बरो एमए पास बीए पास डॉक्टर इंजीनियर चाकरी मानिया yang saka ke normal process normal case by case no jungte chakri malia with exam hairo ke ang saka abo special drive ker khangkai abo sung sujug mannai kwangma chimboro tongo ke abo special drive ke the appointment ro khangkai sing chakri mannai kai normal case hongke chimboro chakri mangla yang bon saka ke bo sabo ঠিক আছে ang dori mukhyamantri ang sarai अमित शाह निजे खूब साजा बनी बगै तिनी आं चेष्टा खालायखा किन्तु तिनी कक बर नाया ए आबना सबटाने दुख जों तिनी आईपीएफ टीवी सरकार फायै जों आईपीएफ टी रो तांगे जों स्ट्रं पुश खायमियाबा जों प्रेसार रमाया अब तिन दुर्बलता जों प्रेसार रमायनो बगै जों गुरुं खालायलाय मालिया बरि बांगै तो आं तिनी खुद निजे असंतुष्ट बा आं अखाय फैयो ओंखाय आं तमा खामो ताक पइन्ट आं तमा खाम मन्त्रि खालायो
ang tabu ko into ang tom khamo ML khlagi tang ang ML resign diba tang ang motri resign diba o karon tangkai जों abono nango जों strong force nango obon ang barbar sago जों jini ML जों द खाथि kon द खाथि इसारे बागै जों जत्तन थामचांना नांगौ obon ang barbar sakti महाराज busuk bhakwar busuk bhakaham jotun tabang saimno tin tiprawo ekmato महाराज butin icon tema wancha tema tiprasa jotto dokhani bororo tabu महाराज no manego tin bubagra manego bomarsano tipra jogo development unnoti to manai te shanti peace to manai ang asa khayo bori bagai ang khagawo जों फाइने जंगमारि जों गाहाम रिजाल्ट फाइनाय दिनै जों लुखा तिप्रान बर'र तांगे जों दिनै स्टेटहुड आलादा राज्य जों मा सानबा तिप्रालेण्ड ग्रेटार तिप्रालेण्ड अब एकैनो आर्टिकल 23 तांगे जों मानसा मा सानबा अबताब जों बर'नो मा बुजोबनाय जों तिप्राजो आं आगे साका जों खायसे दिनै हारबायबो लेमो फाइट खालामसै जों दर स्टेटहुड आलादा राज्य माया ओंखाय जों दिनै इच्छा जों खालामलिया जों जतनो संविधान तै जों सांमा खालायो नों मन्त्रि गै बाहायनो मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार गै बाहायनो नों संविधाननि बिसिंतै काममा खालायनाय संविधान सानाय अमदे सांमा खालायनाय सापोज आं फानो ओंखाम मुख्यमन्त्रि आं संविधान कमा सानाय तर एग्जाम्पल सानाय कैसा दिनै उदाहरण चाकरी चाकरी कुता फाइनाय तिप्राबो जों बोसोर चाकरी कुता मानाय 30% बरं मानाय 70% अब आं फलो मखायनाय आं मुख्यमन्त्रि नै तिप्रा सारावनो 40% चाकरी नाय 50% चाकरी नाय आं खालामि आं संविधान माबा नायनाय किन्तु जत फेसिलिटिस जों मामानि चिन कुतानो जों मोननाय जों माइनरिटी जों 30% जे मान थायो 30% जों माननाय 70% बर' माननाय एखिनिखौ आपन बगै जों जे स्टेटहुड सामानि जे तिप्रालेण्ड बा ग्रेटार तिप्रालेण्ड सामानि आ जागाखौ जों मेजरिटी लेनाय जों मेजरिटी हंखाय अब दिनै सांनाय खायसे राज्य थायनाय बगै मात्र 40टा सीट नांगौ एसेम्बली 40 एसेम्बली सीट ओंखायनो जों खायसे स्टेट खालामो फर एग्जाम्पल निरन्दी मिजोराम मात्र 40टा एसेम्बली सीट गोवा 40टा एसेम्बली सीट 40टा एसेम्बली सीट खायना बगै जथेस्ट जोंना पपुलेशन दं दिनै संख्या दं दिनै जे नाहरमोन स्टेटहुड बा दिनै सेपारेट स्टेट नाहरमोन अबनो जे जों सेपारेट स्टेट मान गाहांखाय अब दिनै इच्छा मथे जों सामा खालामनाय आरो जोंनि मेजरिटी नाय पपुलेशन जोंनो गोबां नाय अब जों सावा ताबक जों जे सामाने अनेक बड़ कनफ्यूज दं तमाकेबा जों स्टेटहुड मानन परेगो दिनै जे एडिसी एरियागो सिमिया नन एडिसी एरिया बुथिन बर कम दं आबाद मांसि महाराज कक्साव और नन एडिसी बर ताम खायनाय आबाद जों ग्रेटार माने आबाद जों एड खायनाय अब जों कक्साव बनेबा जों बर अनेक बर कनफ्यूज मिसलेड नुइ दं ठीक आसे आबाद दाबो जों संजोन खायले हा जों संजोन खायनाय ते कैसे मोस्ट इम्पोर्टेन्ट हां ककमासाराय जेरै अनेक बर नेता दं दिनै बिरोधी दल नेता सामानि आं नायगो आं खोनागो अब जतनो मिस इनफरमेशन मिसलेड खायो दिनै आंबो मोनसे दल सिगो दिल्लीआव थांखा 2 बार वाइन थांखा मथाराव तिप्रा मथानि दिनै महाराज नेतृत्वे जों दिल्ली थांखा आंबो थांगो आं 2 बार बारो थांगो दिल्लीआव पहिला थांलायखा आफ्राब आं थांखा दिल्लीआव सेकेंड टाइम आं थांखा दिल्लीआव जों थामथियाव थांलायखा आफ्राब बाहायनो जों जॉइंट मुभमेन्ट खै थांलायखा I-50 मथा मेलुगे मेमोरेन्डाम जों आं निजे दं आफ्राव आंनो दाउ दं मेमोरेन्डाम जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा महाराज बाय आं नुकजाक बिकाराबुलनि सयबो दं जों सय दं हेकलाय महाराज खुद आं बायखनै जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा अनेक बर समावनो साबमिट खायो सुजे करै आरो फायनाय फेदि आरो जों जॉइंट मुभमेन्ट खायो जों रायजाक मेमोरेन्डाम दिनै होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार ना बरदो सायमानो आइबिनि डाइरेक्टर जेनेरेल बाबो सायमानो दा सेकेंड टाइम जों थांखा आं तो उनाव फेसबुक रेखा आफ्राब जों रेखा मेमोरेन्डाम आरो आं आंनि सयमारिखा दं महाराज आंनो सय रेदिं आं सय रेखा
जों दा साबो सामनाबो साबिन खायमे होनो आबर बलाय लासो संसा কোনো অথেন্টিক ডকুমেন্ট করি কোনো সিতৈ সিয়া দেখি কক সামারো বেলাকে চাইয়া আবো জনগণ মিসলিড খাইমাকলাই কক গুই সাদি কক সই সাদি জনগণ जोंनो बेस खायनाय हायनो आदां बानां কক सामनिर बेलाके चाइया কক आसे ग्रि देबा কক गोरों কক बाय थैयो तै गोरों तै बाय थैयो बेसे बेसे কক गोरों हंके नेनेदि ब मिस्टेक खायनाय अब तिनि अखरावनि কক आ वास्तवनि কক जे কক गोरों ककआवनो थैनाय जे तै गोरों तैयावनो थैनाय जे कोनो जिनिस लिमिट दं बनिबागै आं अबनो सागो चिनि त्रिपुरा राज्यको चिन 2023 अब चिनि इतिहास संनाय जों जतन माछुरि तंगो तामं खेबा तकेसम very important কক मासानाय मरास बारबानो सागो थानसानि কক सागो थानसा सुखाय दं मैया आं आगेबो কক साखा थानसांना थांखाय जों बहाकवार मांनाय ते हामजामा मातंनाय लाभ भालोबासा प्रेम जे हामजामा करि हिंखाय जों थानसा मैया ते कैसा सेकेंड इम्पोर्टेंट निखाय सेक्रिफाइस जों त्याग मा खायनाय जबर सिकार त्याग खायमेया सेक्रिफाइस खायमेया इनखौ जों थानसां मैया 3 नम्बर very important तिनि बिसोर जों forgiveness नाकारमानि माफ मा खायनाय ओ जिनिसबो जों दंनाय दिनै फरगिभनेस जों नाकारलायमानि जों माफ खायमानि क्षमा खायलायमानि औ जों दिनै बिसिं मा दंनाय ओंखायसो आं खागाव जों थानसाव जों फायमानाय सो थानसा কক सायबांबा बेंगिया थानसानि बिसिं तै हामजामानि बिसिं तै सेक्रिफाइसनि बिसिं नाकारमानि बिसिं तै जों तै दिनै बिसिंबो जों त्याग सेग्रा खायमानि बिसिं तै जों थानसा मा दंलायनाय आबुन आं सारा त्रिपुरा गुरि दंगो आं नुखा आं जत কক सागो जों मा हामजालायनाय बहा गरमांलायनाय जों दिनै बिसिं जों मा नाकारलायनाय ते दिनै बिसिं जों दिनै तामसा सेक्रिफाइस नि मेन्टेलिटी जों मा दंनाय बुबाग्रानि थानसा हानि जे सामानि ग एकी प्लेटफर्मआव थाङै फाइट खायन सामानि आ प्लेटफर्म फाइट खायन आ जे एकी प्लेटफर्म तो बना बागै जेमन ताइ जे थिनति प्रसाद दखानि जे पार्टी तंमानि बरक बायखे बमा हाय कोरक सालाय जागै दं दाबु si महाराज तो बुबाग्रा तो बलाय बहा कवार बगला बलाय बहा काहाम आं नुखा जत सायमाना बबो सुख भद्र धर्म ब कोनो प्राउड करि बने जे राजांग तै किन्तु बजत तो बन ब কক साइतम बने और बने मकला जतन समान ब सीपीएम बे কক सागो कांग्रेस बे কক सागो बीजेपी बे কক सागो जत बने ब কক सागो स्पेशली तीन त्रिपुरा सार बिसिंग बनायो थानसा खालि जों थानसाखलाय जों सामुं खायलायनाय थानसाखलाय जों आवलायसिनाय जों जथेस्थ जों बुगिखा जथेस्थ जों बिरमान मानखा ताबो फानो जों थानसांलायनाय आंख्लाय ताबो जों भाग वारंलायनाय आंखाय जों तैबो बुगिनाय तैबो जों साफारनाय अ कौ बक्साव बोरैबो आंबो नुखा बोने जत बे सम्पर्क दंगो बस जाबानि चेष्टा खालायो ताव जों सि जों बोरमा वानसनाय जों बाके जाबजांनाय अबस्कानि समरि इलेक्शन मथन लगी तम आईपीएफटी नबरा नुबि मानो आईपीएफटी तो जों नङै दंगो बरं जों साइ दंगो किन्तु কক सालायनो बिसिनि सल बुंनाय आं जे महाराज साका बरं रिंदि बरं सादि किन्तु आं खागाव ब साखाना अब किन्तु जों কক सालायनो बिसिनि जों मा बुसिलायनाय आ जागा जों तो नुखा अब तो बलाय কক बंगा मासाव आगेबो जों नुखा आगेबो महाराज आईपीएफटी नंगु नों नुखाना ओ 2-3 बोसोर आगे खुमल रो ब आईपीएफटी কক खाना ब आरो एदन खायखा बक्का जत बाय सामुताना मोसु किन्तु কক सालायनो बिसिनि तै बस चेष्टा खाय दंगो फियाबा जों नुखा आगेनि तमुराव आव हाय फिखांखाय जों दुरबाय गम फिरनाय डॉक्टर साइमन आं तो अपरान चेष्टा खायखा आईपीएफटी नि जे खुद महाराज साव बन जे आईपीएफटी ना तंमानि अब तो साइमन आं सिनिया किन्तु जों somehow जों आबो जों गोथालायमानिया किन्तु फियाबा महाराज बसुक भागवार बयतु हिंखाय आंके बनि बने बहाय बरक महाराज आं सा बसुक भागवार ब ताकफोनो ब कय तंखो अमहाय बने वान सकमानि बने बगे
ang khakabo moras bono ring khana salai moi bisli chung sol moi dai কিন্তু আগে হাইও আগে তংমো হাইরক আগে নি তংমো হাইরক মুখ আঁকলে ও প্রবলেম লাইনাই आं बाबू साबो जों जतन मा बसि लायनाय जों बाहाग वारमा लायनाय आं तेव सामारे अको फाइफिउ जों सेक्रिफाइस मा खालायनाय जों त्याग मा खालायनाय सेक्रिफाइस खालायमा करै ओंखाय अबो मुयानाय जे नाखारमानि जंनाय one last fight bubagrani je ko mukhom mugo ta mantro one last fight ni samane o je one last fight mang khaba abon pore ngakai te Tipra som te fight khaina alagba one last fight abo aboni অনেক বড় ব্যাখ্যা খাই বর্ষাকা 2023 जों फाइट खायनाय 2023 जों काहा रिजाल्ट खायनाय अबसे बसाव बबो जे वन लास्ट फाइट बसा माने अब करा आतै बरे फाइट खायलि आबोया किन्तु ब अबनो साबो जों अनेक बुगिखा अनेक कष्ट माखा तै बुसुं बुसु बुगिसिनाय जों तै बुसु बुगिसिनाय जों 75 बसो बुगिखा 75 बसो जों थगे जाखा बान्दी जाखा अबनो सि बसाव किन्तु बतो टेस्ट परे ते सामखलि अब कक साय खौले फाइट खरि नैता आइसिले अबनो जों बार सालायगो जों जे दिन बिसिगो जों बहा क्राक माया सलिड दंमायासो जों बरो आं बनो बार सावो तिनि जे मानथाय तिनि बेसिक रिक्वायरमेन्ट सांबादिक अधिकार जों मानियाखौ बनि बागै जों फाइट खालामनाय अबनो तिनि मेन उद्देश्य जे जों अदागा तिनि कन्स्टिट्यूशनल राइट सांबादिक अधिकार आबोनि बागै जों फाइट खायो हामबाय जतन खुलुमका पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाकफुरबाय आनि खाक जांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि हयदे जों पालाय फैगो चिन्तिपार राज्यगो राज आमलायसिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया